नैबे जिहेतु मोनसे गोनांथार आयदा फैदों 2026 मायथाइयाव जिहेतु मोनसे सेन्सास जागोन न'खर न'खर सेन्सास जागोन बे सेन्सासाव जों खावलायदों जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों जेसेबांनाखि बर' माहारिफोर दङ राव रोंनाय रोङि बिटिसिनि बायजोआव माखासे जिल्लायाव बर'फ्रा राव रोङा जेरैहाय नों तिनसुकिया होन शिबसागर होन डिब्रुगड़ होन सनितपुरावबो एसे दङ माखासे जायगायाव बेफोरखौ जोंनिफ्राय गुरैयै मोनसे खावलायदों जों जिहेतु बर' जोंनि बिमानि रावा जिहेतु बर' जोङो जोंनि बे सेन्सासाव बर'खौनो लिरनांगौ गुबुनफ्रा लिरगोन जायफ्रानाखि गावनि राव हारिमुखौ खोमानानै लाबाय रावफोरखौ खोमानानै लाबाय आसामनि जिथु सोरखारि भाषा असमिया बेयाव लिरनायाव जाखुनु बाजानाय गैया खिन्थु जों बर' मानसिया राव रोंब्लाबो रोङाब्लाबो जोङो जोंनि बिमानि रावखौ बर' लिरनांगौ होननानै दिनैनि मेलनि गेजेरजों जों गासैबो सुबुंफोरखौनो जों खावलायदों